कर'ना जे COVID-19 होननानै जायखौ बुंनाय जादों कर'नानि जे मोनसे पेन्डेमिक दाथ' बिराद गोबां मानसिफ्रा थैबाय आरो ओरैबायदि न'खर गोरिब न'खराव जायफ्रा थैनानै थांबाय आरो बिनि बिसिया माने रान्दि जाबाय आरो जायफ्रा खुनु माने रां खामायनायनि गुबुन लामा गैया गथ' गथाय नायनांगौ फोरोंनांगौ बे न'खर नायनांगौ बेबायदि गोरिब न'खरनो रांनि अनसुंथाइ होनो थाखाय एककालीन साहाय्य हिसाबै 2.5 लाख थाखा मुख्यमंत्रीनि जे बिधवा आसनि बे आसनिखौ खालामनाय जादों आरो इतिमध्ये चिरां जिल्लायाव 13 जनखौ माने फार्स्ट लिस्ट हिसाबै आङो बाहाय दिनै होफैबाय किन्तु बे लिस्टआ माने जोबथा लिस्ट नङा जेसेबां थैगोन बेबायदि केसाव सोरबा बिधवा जालांगोन बिसोरनो रान्दि जालांनाय मानसिफोरनो साफ्रोमनोबो जों होलांगोन बाहाय खालि मोनसे कन्डिशन दङ जे 5 लाखनि बारा जायफोरनि न'खरनि आय बिसोर मोननाय नङा आरो जायफोरनि न'खराव साख्रि लानाय मानसि दङ सरकारि साख्रि बिसोरनो होनाय जानाय नङा थ' बेखौ नोजोर होनानै इभेन सोरहाबा जुदि सोरबा माने मास्टार रल एबा गुबुन माने माबायाव खामानि मावगासिनो दं बिनि आया जुदि 5 लाखनि बारा नङा बिसोरबो मोननो हागोन आरो बेजों लोगोसेयैनो उन्दैफोरनि जि मोनसे आसनि शिशु आसनि बेनि गेजेरजों जायफोरनि बिमा बिफाया थैलांनानै गथ'फ्रा मावरिया जाबाय बिसोरो 3,500 मासाव मोननो हानाय बेनि मोनसे आसनि तैयार खालामदों आरो बिनि दारै माने गथ'फोरनि उनावहाय लेखा फरायनाय थांनानै थानाय आरो गावनि जिउ दानायाव जाहाथे हेंथा फैया बेनि थाखाय बे रां अनसुंथाइखौ होनाय जादों लोगोसेयैनो बेवहाय बेफोरबायदि गथ'फोरखौ बिसोरखौ नायनो जुदि गुबुन मानसि गैलाबा एबा कल्याण आश्रम एबा गुबुन राहाजों मदद होनानै बिसोरनि फरायनाय थांनानै थानायनि लामाखौ बानायनायनि थाखाय सरकारा बे आसनिखौ लादों सेकेन्ड लिस्टआ माब्लासिम जागोन सेकेन्ड लिस्टआ माब्लासिम जागोन सेकेन्ड लिस्टआ बियो माने मोनसे समाव फैगोन दिनै डेटखौ आं बुंनो हाया थ' बेबायदि थैयोबा जेरावनो बिदि मोनसे थैनानै सोरबा जुदि रान्दि जादोंबा बेखौ डिसि अफिसनिफ्राय डिस्ट्रिक्ट बे जिल्ला बेंगिरिनिफ्राय बे लिस्टखौ बानायबाय थागोन आरो बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ केबिनेट मोनफ्रोमबो डिसिसन लायै जों माने रानलांनायनि लामा सार दिनै बिनि सायाव गासिबो थिग जालांगोन खारन एसेम्ब्लियावबो जोङो डिसिसन लादोंबाबो माखासे बहुत टेकनिकेल खोथा थानायनि थाखाय दाखालिनि जे एसेम्ब्लि सेसन फार्स्ट पार्ट बाहाय बर' रावजों कुइसन खालामनाय हाया खालामोबा आं बेखौ नोजोर होगोन आरो बिनि सायाव रायज्लायगोन Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.